खुलुमबाय स्टुडिअ दं आं राकेश रामसि आरो बे समाव मोनसे बिग आपडेट बिग ब्रेकिं निउस नोंथांमोननि गेजेराव बड'लेण्ड बुब्लिया बे समाव होनो नागिरदों एनडिए बे समाव थामहिनबा बिजेपिआ 2024 मायथाइनि जानो गोनां जे लोकसभा बिसायख'थि बे बिसायख'थिनि मुं फारिलाइ बे मुं फारिलाइखौ बे समाव फैदों नोंगौ मोनसे बिग आपडेट जोंनिसिम बे समाव मुं फारिलाइ बे मुं फारिलाइया सफैदों मोन 17टा एलएसिआव बे समाव होनाय जाबाय बिसायख'थिनि थामहिनबा बिजाथि मुं फारिलाइखौ बिजेपिआ बे समाव नोंथांमोना बबे बिजाथि थामहिनबा बबे एलएसिआव बे समाव होनाय जादों बिजाथि बे समाव नोंथांमोननो मोनसे बिग आपडेट नोंथांमोननि गेजेराव बड'लेण्ड बुब्लिया गिबि खेबनि थाखाय थामहिनबा नोंथांमोननि गेजेराव होनि बे समाव करिमगंज एसि बेवहाय होदों श्री कृपानाथ मल्लाना बिखौ बिजाथि महरै बिजेपिआ बे समाव होनाय जादों थामहिनबा बिथांखौ कृपानाथ मल्लाखौ करिमगंजनि थाखाय बे समाव सिलेक्शन खालामनो थामहिनबा बिथांखौ बिजाथि महरै बे समाव फसंबाय गुबुन फारसेजों सिलचरनि थाखाय बे समाव बिजाथि महरै श्री परिमल शुक्लबैद्य बिथांखौ बे समाव बिजाथि महरै बे समाव बिजेपिनिफ्राय फसंबाय गुबुन फारसेजों नोजोर होयोब्ला अट'नमास डिस्ट्रिक्ट एसटी बिनि थाखाय बिजाथि महरै अमर सिंह टिस्सु बिथांखौ बिजाथि महरै बे समाव गसंबाय थामहिनबा बिथांखौ बिजाथि महरै फोसावदों बिजेपिआ बे समाव नोंथांमोननो मोनसे बिग आपडेट एमपि बिसायख'थि बावैसो समनि उनावनो थामहिनबा 2024 मायथाइनि बा थामहिनबा जानो थांगासिनो दं बे समाव मोनसे बिग आपडेट नोंथांमोननि गेजेराव बिजेपि राजखान्थि हान्जाया बे समाव मुं फारिलाइखौ फोसावबाय आरो जोंनिसिम मोनसे आपडेट फैदों गुवाहाटीयाव दा श्रीमती बिजली कलिता मेथिखौ बे समाव बिजाथि महरै गुवाहाटीनि थाखाय सायख'नाय जाबाय गुबुन फारसेजों मंगलदैयाव बे समाव दिलीप सयकियाखौ मंगलदैयाव सिलेक्शन खालामबाय थामहिनबा बिजाथि महरै गसंबाय फोसावबाय तेजपुरनि थाखाय रनजित दत्त तेजपुरनि थाखाय रनजित दत्तखौ बिजाथि महरै फोसावबाय बेनि अनगायै नगावआव बे समाव बिजाथि महरै फोसावदों सुरेश बराखौ नगावनि बिजाथि महरै बे समाव बिजेपि राजखान्थि हान्जाया फोसावबाय थारैनो मोनसे बिग आपडेट बेनि अनगायैबो जों कलियाबराव बे समाव बिजाथि महरै फोसावदों कामाख्या प्रसाद तासाखौ बे समाव बिजाथि महरै बिजेपि राजखान्थि हान्जाया थामहिनबा एनडिए बे समाव बिजाथि महरै फसंबाय जरहाटनि थाखाय बिजाथि महरै तपन कुमार गगैखौ बे समाव जरहाटनि थाखाय बिजाथि महरै बे समाव बिजेपिआ बे समाव फोसावबाय बेनि अनगायै डिब्रुगड़ सर्बानन्द सोनवालखौ डिब्रुगड़नि बिजाथि महरै बे समाव बिजेपि राजखान्थि हान्जाया फोसावबाय गुबुन फारसेजों नोजोर होयोबा लखिमपुर बे लखिमपुराव प्रधान बरुवाखौ बिजाथि महराव बे समाव फोसावबाय बिजेपिआ थारैनो बे मोनसे बिग आपडेट जाय बिथांमोना बिजेपि राजखान्थि हान्जाया माब्ला बिजाथि महरै फोसावगोन थामहिनबा मुं फारिलाइखौ बे समाव फोसावगोन बेखौ नेबाय दंमोन आरो बे समावनो बिजेपि राजखान्थि हान्जाया बे समाव गावसोरनि आसाम रायजोनि जिखिनि बिजेपि राजखान्थि थामहिनबा एलएसि दं बे एलएसिनि मुं फारिलाइखौ फोसावबाय नाथाय साननो गोनां बाथ्राया बेसो नोजोर होनो गोनां बाथ्राया क'क्राझार एलएसिखौ थामहिनबा क'क्राझारनि बिजाथिखौ माब्ला फोसावगोन बे समाव बे गोबां रायजो राजाफोरनि गेजेराव थामहिनबा बिटिआर ओनसोलजों लोगोसे गोबां रायजो राजाफोरा नोजोर क'क्राझारनिखौ माब्ला फोसावगोन बे बाथ्राखौ गोबां नोजोर होगासिनो जे क'क्राझाराव एनडिएनि बिजाथिया सोर जागोन क'क्राझाराव एनडिए बिजाथि सोर्सनिफ्राय मोनथिनाय बायदिब्ला इउपिपिएलनिफ्राय रोखा बिजाथि बेखौ फोसावनाय जागोन नाथाय माब्ला फोसावगोन बे दासिमबो फैथ'वाखै नाथाय बे समावनो बिजेपि राजखान्थि हान्जानि जे मुं फारिलाइ थामहिनबा बे बिजाथिफोरनि मुं फारिलाइखौ नोंथांमोननि गेजेराव बे समाव बड'लेण्ड बुब्लिया होबाय बे समाव खौरां मोननाय बायदिब्ला बावैसो समनि उनावनो इउपिपिएल राजखान्थि हान्जायाबो जे गावसोरनि बिजाथि थामहिनबा क'क्राझार एलएसिआव बे बिजाथिखौ फोसावगोन होननानै जोंनिसिम खौरां सफैदों गोबां
सुबुंफोरानो बे समाव बिटिआर हालामनि थामहिनबा क'क्राझार एलएसिनि रायजो राजाफोरा नेबाय थादों जे क'क्राझार माब्ला फोसावगोन। बे समावनो आसामनि गुबुन गुबुन एलएसिनि थामहिनबा लकसभानि मुं फारिलाइखौ बा बियामनि मुं फारिलाइखौ बे समाव फोसावनायखौ नुनो मोनदों। बे समाव नोंथांमोना मोनसे बिग आपडेटखौ बड'लेण्ड बुब्लिनि गेजेराव बे समाव होबाय। गोजोन्थों। 14 में से 11 की घोषणा करेंगे। झारखंड 11 की घोषणा करेंगे। छत्तीसगढ़ 11 उसकी घोषणा होगी। दिल्ली 5 की घोषणा होगी, 5। जम्मू कश्मीर 2, उत्तराखंड 3, अरुणाचल प्रदेश 2, गोवा 1, त्रिपुरा 1, अंडमान निकोबार 1, दमन एंड दीव 1। ऐसे 195 सीटों की अभी हम घोषणा कर रहे हैं। मैं धीरे धीरे नाम पढ़ता हूं। चुनाव आयोग की प्रेस की आदत होनी चाहिए, इसलिए दिखाऊंगा। वाराणसी से माननीय प्रधानमंत्री जी नरेंद्र मोदी जी, अंडमान निकोबार विष्णु पड़ा रे, अरुणाचल प्रदेश किरण रिजिजू, अरुणाचल वेस्ट, अरुणाचल ईस्ट तापिर गांव, असम करीमगंज अनुसूचित जाति सीट से कृपानाथ मल्ला, सिलचर परिमल शुक्ला वैद्य, ऑटोनोमस जिला शेड्यूल्ड ट्राइब अमर सिंह टिस्सो, गुवाहाटी बिजुली कलिता मेदी, मंगलदोई दिलीप सैकिया, तेजपुर रणजीत दत्ता, नौगांव सुरेश बोरा, कलियाबोर कामाख्य प्रसाद तासा, जोरहाट तोपन कुमार गोगाई, डिब्रूगढ़ सर्वानंद सोनोवाल, लखीमपुर प्रधान बरुआ, ऐसे असम के 11